मालाय बिमा फिसा साथामजों होख्लायबाय बिसोरो गावसारमोन हख्लायखा मिथिबाय नै आं दोआवसो होयो जाजोब्बाय होनबा ओइसथ'बा लागाव संगासिनो दङ आदा हंगा ओमफ्राय सारायबेसे मोनखो सारायनै मोनखांबाय सारायनै दंबावो ए लागाव लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे भिडिअआव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय बिनिफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा गामियावहाय मानि फुजा होनदोंमोनलाय खोन्थालाय आयै आइ बिमा पार्बती बिनि माने जोंनि गामिनि नेग्रा बिमा बियो ओमफ्राय आइ मदंफाबो होनो ओमफ्राय बेखौ बिमा कालि फुजानि सानसे बा साननै सिगां जोंना बेखौ फुजा होग्रोनाय जायो आरो जाबाय दे आंबो मोजाङै मिथियामोन नालाय जिखुनु जाया मोनागुनासो नालाय दा थांसिगोन आरो बेनिफ्राय गाबोन अखानायबानो कालि फुजा जाहैबाय ओमफ्राय नै जोंना सिगां ओंखाम संग्रा न'खौहाय फुरा सिफायला जोबनानै गोदान लुबाय आरोना सानावहाय मोजां देखायफिनसै अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो आं थांसिगोन आरोखि ना जोंना बिमाया थांनाय नङा आं थांनानै नोंथांमोननो माबायदि जायो नोंथांमोननो देखायनोसै थांनाय बोसोरावबो आं भिडिअ खालामखादोंमोन खिस्लि बाहार जानो प्लास्टिक लाखाबाय नै प्लास्टिकखौ थ्रोब सोना लाबोनोसै जासि जानानै लोगोफोर दा माने सफैबायानो मन्दिर खाथियाव नै फुजा होगासिनो दं गामिनि रायजो राजाफ्रा बिनिफ्राय आङो सफैनानै नैबे कालभारावहाय आंनि मा होनोमोनलाय बिनानाव मा जायोमोनलाय नोंसोर आंखौ दादा बिसोरजों जिरायनानै थाथ'बाय दसे टाइम पासनो ओमफ्राय नै सुसमिताया जोंनाव लानानै दंफैयो लानानै जाग्रा लानानै थांसै न'आव जासि जानानै सोनानै लानानै थांबावगोन ओमफ्राय नोरथिं नै फोरबा नै नोंहा लाग्रा जाग्रा माबा लाबोआखै लाग्रा लाबोआखै ओमफ्राय जावबाय नै आंखौहाय उपाय गैला माथो बिनानावफोरजों जावजायाबा ओमफ्राय बेयाव रावबो हौवाफोर गैया नोंल' लाजियासो नोङो आं नोंसोरखौ मोजां मोनो नालाय ओंखायनो ओरै होनदोलायब्रा बोरायलाय मोजां मोनबावो जोंखौ होननानै बुंहरदोब्रा ओरैनो नङा मोजां मोननायालाय बिमाफोरखौबो मोजां मोननाय बिदिखौ सोलियोना ओमफ्राय जाथ'बाय ओमफ्राय आङो दा जानायखौ थांनानै नायनोसै नैबेयो अमृता बिनानाव बिब'जों बिनानावजों नायबा एखेखौनो नुवा आलदाथाय ना एखे नङा अमृताया मा होनो एसे गोजोम जोमबावसोमोन बेयो ओमफ्राय नैबेहा गुफुरसिन प्रसाद मा मबाइल बायदि गोबाव रायबाय ओमफ्राय देखायनानै हैसै आं नोंथांमोननो नै जोंहा दा फुजा होगासिनो दङ गामिनि रायजो राजाफ्रा ओमफ्राय जोंहा ओरै लामायाव थाथ'बाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना दाख्लै सिगाङावहाय नुखादों बारि हेबनाय मानाय दुमनाय ओरै नै माधव नैबेबो दंमोन अनजालु बिथाङा ओमफ्राय दा नोंथांमोननो सिङाव हाबनानै देखायनोसै नोंस्रा बिसोरबो खुलुमबावाखै खुलुमला आंखौनो खुलुम आङो इसोरबो नङा मोदायबो नङा मानसिजों मानसि खुलुमलायनांगौ देरसिनजों उन्दै ओमफ्राय नैथिं मानसिफ्रा देग्लाय एसे खम आरोना नै बिफाङा नैबावहाय बे बिफाङा मामोनलाय बियो सिथुना बिफां दं ओरैथिं दतमा थांबाय ओमफ्राय ओरैथिं सेरफांगुरि हगमा ओमफ्राय आं सिङाव हाबनानै देखायनोसै लोगोफोर आं दा हाबबाय मन्दिरावहाय नानि आदा अनलानि जों नै लाजिबाय लाकि ओमफ्राय नैबिथिंबो मोनसे दङ आइ बिमा पार्बतीनि आरोना थांनाय बोसोरावबो भिडिअ खालामदोंमोन देग्लाय ना माबायदि जाखो नुबाय दा नै बिस्रा बिब' बिनानाव साथामजों फट' सेलफि लागासिनो दङ आरोना फुजा होखांबाय नैबाबो मालाय दस्रा जायगायावसो थायो दिनैसो लोगो मोनदों बिब' बिनानाव माबायदि देखायहरदि
बेनो दुइसिन थिख्लिख्लि औ नै बिसिनि मालाय नै बाजै मोनाबो आंबो लाफायो बिमा फिसा लादोलै सानैजों मालाय नै हालालै आदा अनलाया नुबा बुखांनानै दोनलायसिगोन बाजैमोन नाबाय बे फुजाखौहाय मानि नामाव होनाय जायो आइ बिमा दुर्गानि नामाव ना पार्बतीनि नामाव ए बे आइनि नामावल' ना माबा सोरबा दङ एसे खोन्थादो बे मन्दिराव साथाम जिरायनानै दं साथाम बिमा पार्बती आफा गणेश औ आफा शिब ए ओमफ्राय दिनैनि होनाया जाहैबाय बिमा कालिनि नामै होनाय जायो ओमफ्राय बिमा कालिखौ गाबज्रिनाय जाया ए बिमा पार्बतीखौसो गाबज्रियो औ मिथिबाय दा लोगोफोर मा खोन्थाखो फाग्ला गारि दा जोङो फट' खेबजाबाय मोनसे थाम्बनेल दोननोहाय माबायदि नुखो मिथिथ'ला मानसिफ्रा दाबो जोबाखै आरोना बिनिफ्राय मा होनोमोनलाय क्रिस बाहार संनायखौ देखायनोसै स्कुलावहाय सबाय साम होग्रा जों दा खिस्रि जानो नागिरबाय आरोना माबा गामिनि फुजा मा होनो बिदिखौ मा होनो माबा खालि फुजा जादों आरोना हनै आयौ मानसिफ्रा नायलाय जाबाय लागाव बुंजोबबाय र' बुंजोबबाय गैला थौ बै थांगासिनो बै जों लागोन एल पि स्कुलनियाव थौ लेट्स गो नै जाबायना चलो जों लागोन एल पि स्कुलाव वेलकाम होनदोब्रा नोंसोर वेलकाम आवर एल पि स्कुल लागाव नै बुंजोबखानाय मानसिफ्रा रानबाय मोनजालालै नोंसोर सुस्मितामोन फन हरदेरलाबायो आगाव खिस्रि मोनजाबाय नै मालाय खिस्रि जाग्राफ्रा मा ब्रिया ओइ बुरे मारै जाखो मा ओइ नोंहा मोनजाबाय नामा मोनजाबाय आगाव संगासिनो दङ आदा हंगा ओमफ्राय सारायबेसे मोनखो सारायनै मोनखांबाय सारायनै दंबावो ए लागाव ओमफ्राय देग्लाय बेदरनि होखोमाला बेदरखौ देग्लाय होनो हानाय नङा लासावब्रा बोसोराव फोरबोखौ मोजां खुंनांगौ नालाय औ जोङो न'खरनि बेदरखौ होआ औ मिरामिसो सोलिनांगौ जोंना गयबारिया औ बेनो बुरिया फुजा होनायनि उनावहाय बेदर जानो नांलाया औ बेनो सोरबा जायो सोरबा जाया नालाय सारायनै औ ओमफ्राय नोरोथिं नै जोबबावसैसो माथो मानसिफ्राथ' गोगोम आंनोबो लाफादो मोनसे लाफाब्रा मोनसे फैदोंबर दे नागाव लाखि जाला नोंहा नागाव बाजै हा दे लाइन मोननै बा हरैथिंबो दङ हा नागाव ओइ मारै जाखो ओइ थासासो आसलफ्रा बुथिया सानैजों फिसिगि सानैजों ओइ थांनाय बोसोराव नोंसोरखौ नुदोंना नुवाखैमोनलाय भिडिअआव नङा थांनाय बोसोराव नोंसोरखौ लागोन ना लायाखैमोनलाय भिडिअआव होद बावलायलांबायलै जादो होबाहाय नै गैया दा मोनाखै मारै जाखो आगाव थांनाय बोसोराव जेरै जादों बिदिनो जाफिनदो लासै जा नङाबा सालाय खामब्रबगोन
हारिमा मोनजाबाय साहिल जादो दे आलु ना दावदै जाखो बेलाय आसार बेनो ओमफ्राय ओरै लाइन मोनसा मोनाबिलि आसार अमा बेदर होनानै थगायदोंलै दहाय अन्थाइ सिख्लाफोर हेलेना ओइ हेलेना ओरैसो दङ मोदानला जोबबाय होद देखायबाय थालालां आंनो लाफायाखै होद थोरसि दे दं थोरसि नै भिडिअ खालामफुनायाव आसोला फन हरदोंमोन दानहरदां थोरसि लाद' आंखौ जाखोमादों नोंसोरो माला जाखांखो गैला थाबावो बिसोरजों गोथाव जादों दे उन्दैफ्रा जाग्रोखानांगौ नों जाखोमानानै दङ माथो बिमा फिसालायबाव एसे देखायहरदो दे अमृता बिमा बाजै माथो जाखो आंहा मोनजाबावलासो गामिनि गोजाजोबसो गाबोन नुगोन गाबोन मालाय बिमा फिसा साथामजों होख्लायबाय बिसोरो डेन्जार गोथावखा माबायदि माबा बाजै टेस्टि दे जादो जोंहा दाबो मोनजाया नोंहालाय माबायदि मोनदों थोरसि जानाय जोंहा माखौ जानांगौ हालालै फैलायबो नोंस्रा मोनाखै थाब फोमोनहै लायहा खिस्रि बाहारखौनो मोनजायाखै बिसोर मालायनिफ्राय जानो बिनो नागिरदों 5 थाखाल' मोनजागोन आं मिथिया जाग्रा मोनजाबोखाबाय आरो माबा जानो बिबावो मेथाइ खरखरि ना थेरे मेरे आबो माबाखौ सानो मा जायो हानला हरदो मोनब्रै नै मा जाखो केमेरायावसो बुबायदों थेरे मेरे जाबाय बागदाव होबाय थायोलै बार मोनजायाखै जाहैनोसै सारमोन हख्लायखा मिथिबा नै आं दोआवसो होयो जाजोब्बाय होनबा लांग्राया उनाव लांग्रोदो जों जाग्रोसै थोरसि नांनायसो दे मोनजालुबा नोंनो हायना होदो लागाव खनसे जाखांखाबायमोन आरोना सेंग्राफोर जागासिनो दं सोर दं बेयाव माथो गुदुंथार मोनाबिलि माबायदि गोथावा बरियाना बा माबायदि गोथावा डेन्जार आसाम संग्राफ्रासो सिबाय गैलायलायबावलामोन थोनाय नंलामोन गुबुन जानोसै लांग्रायानो बारा दाबो जोबा हनै सांलाय हरथारदोंलै फुरा बोसोराव खनसेल' जानाय जाबाय गोथाव ओइस्थबा लागा